खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। 14 जुन खालारखालि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मेधाइजार गामिनि मेधाइजार गुदि फरायसालियाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायजों मोनसे सावरायमा मेल जथुमनाय जादों। बे सावरायमा मेलाव गोबां थांखि दैखांनाय जादों। बेफोरनि गेजेराव देग्लायनि सनितपुर जिल्लानि गेजेराव 2020 मायथाइनि HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो मान बावनाय जागोन। माखासे BKWC सोमोन्दै सावरायनाय जादों आरो समाज फोसावनो माखासे थांखि लानाय जादों। बे हाबाफारिखौ मोजाङै दैदेनलाङो सनितपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सम्बारु मोसाहारि। लोगोसे बाहागो लायो सनितपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि निदेन मोसाहारि, लिम्बार बसुमतारी, जिल्ला ओनसोलनि मावथि सोद्रोमाफोर आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाना गाजा गोमजायै खुंफुंलाङो। दानिया फै सनितपुर जिल्लानिफ्राय रादाबगिरि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। मानगोनां सनितपुर डिस्ट्रिक्ट UBPOनि मानगोनां आफादगिरि नोंथांमोना जिहेतु दिनै मोनसे एग्जिकिउटिभ जाना थांबाय, नोंथांमोना मा थांखि लादों बा मा थांखि लानानै सावरायनाय जादों बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै नैबे मेघाइजार गुदि फरायसालियाव जोङो मोनसे केबिनेट जिल्लानि मोनसे मावफुं मेल जोङो खुंनाय जायो। दा बे खुंनायाव जोंहा ओरैबायदि मोनसे सावरायनाय फैदों। दा बे सावरायनायानो जाहैबाय जोङो फैबाय थानाय समफ्राव जोङो सिगांनि समफ्राव COVID-19नि थाखाय जोङो ज' जानो हालायाखैमोन। दा दिनैहाय जोंहा COVID-19आ फैनानै जोङो लकडाउनखौ सेफायनानै जोंखौ रिलेक्स होनायलाय जोङो मोनसे जथुमा जिरायफिननो दिनै हादों। आरो नैबे जिरायनायाव जोङो बेखौनो जों थांखि आजावनानै लानाय जादों जे जोंहा फैबाय थांनाय HSLC आनजादाव जाय बिथांमोना उथ्रिदों बिथांमोनखौ जों मान बावनाय मोनसे थांखि लादों। जोङो बेखौ जों लानो हायाखैमोन, एसे दुखुनांथावना बाथ्रा। जायखिजायानो जा जोङो फैबाय थानाय समाव जोंनि सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मावनांगौ हाबाफारिफोर गोबां दङ। जोंहा BKSCआ जोंहा थांनाय सेसनाव एसेमब्लियाव दैखांजादों आरो दिनैहाय बिखौ जोङो बिल पास खालामनांगौ। बेखौ बिल पास खालामनांगौनि थांखि लानानै जोङो बिथां मिरु आफादाव जोङो दैथायहरनो थाखाय जों थांखि लानाय जादों। आरो माखासे जोंनि मावथि सांग्रां बिथांमोनहा खामानि मावलांनांगौ स्कप मोननो एसे उसुबिदा जाबाय थादों। बेखौ जोङो स्कप होलायनांगौ। आरोबाव जोंहा फैबाय थानाय समाव जोंनि फाउन्डेसन डे बेखौबो जोङो एसे गाजा गोमजायै जोङो COVID-19 जिथुनाखि लकडाउना जुदि जोंखौ थिनोबा जों बे खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जों आसा खालामदों। बेखौ जों थांखि लानाय जादों। आरो नोंथांमोननि मेसेज प्राइम निउस 24नि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन नैबे फैबाय थानाय समाव आसाम एसेमब्लियाव जिथु सामार सेसन जागोन बेवहायनो जोंनि बिलखौ पास खालामहोनो थाखाय बिथांमोना आसाम सरकारखौ नारसिननांगौ आरो बुंनांगौ। आरो बे बोसोरावनो फैबाय थानाय 2021 आसाम बिधान सभानि सिगां जोंनि बिबाय थानाय आउट अफ BTC जेसेबां बर' फिसाफोर दङ, बर' गामिफोर दङ, बेफोरखौ लानानै जिथुनाखि बर' कसारि अट'नमास काउन्सिल BKSC जायखौ जों सुंद'यै बुङो, बैखौ दाफुंना होनांगौखौ जोङो मिरु आफादखौ जों खावलायबाय। मिरु आफादा जाहाथे आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो, बेखौनो जोङो नोंथांमोननि निउसजों जोङो फोरमायनाय थाबाय। आरो आसा खालामदों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि गासैबो केबिनेट कुलितफोरा जोङो जोंनि माखासे मावथांखि लानायफोरखौ जों मावफुंनो हागोन। जोंहा आसा खालामदों जोङो गासैबो दिनै ज' जानो हादों आरो बे ज' जानायजोंनो नोंथांमोननि मेसेजजों जों खावलायबाय।